जों लुबैयो जोंहा इउपिपिएल सरकारानो थानो नांगौ। इउपिपिएलनि जिथु सरकार बेनो पुनर फैबावनानै जोंनि मावफुंनो गोनां खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना मावफुंना होलाङो आरो इउपिपिएल सरकारखौ जों गासैबो बासायनानै लाखिनांगौ। जोंनि जिथुनिखि हा बे हाखौ इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो 3 बोसोरनि भितराव जि मावफुंनो हादों आरो मावफुंना होदों बेखौ गथै रायजोफोरानो होननांगोन जे जय नंगौ होनना बुंनांगोन नङाना। जोङो इउपिपिएल सरकारनि जोंहा बिटिआरनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' सारखौ जोङो गामिनि रायजो राजाफोरा ओरैबायदि साबायखर बावदों गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे बिथाङा बे सरकारावनो थाबाय थाथों आरो बे सरकारखौनो बिथाङा सालायलांबाय थानो मोनथों जों बेखौ अनुरद खालामदों। आरो जोंनि रायजोफोरा बेनो जोंहा बिराद फुरथि जे बिथांनि अननायावनो जोङो दिनै हानि पाट्टाखौ मोननो हाबाय। जों चिर जीवन बे हायाव जोंहा जिरायनो हानाय गोहोखौ जोंहा बिथां मानाव गेदेर प्रमद सारा जोंनो होबाय आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बे हायावनो जोबथा लामासिम सलायलांनो हानाय गोहोखौ जोंहा जिहेतुकि प्रमद बर' सारा होबाय नालाय जों बिथांनो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों। इउपिपिएल पार्टिनि इउपिपिएल हान्जानि जोंहा गेदेमा रन्जित जितु बसुमतारी लोगोसे जोंनि नैबे सालबारि जिल्ला आफादनि जितु इउपिपिएल आफादनिफ्राय गेदेमाफोरनि जों हेफाजाबाव आरो सरकार गभर्नमेन्ट सार्कल बिखयानिफ्राय नुजानो हानाय एसडिसि बिथांजों लोगोसे कर्मफोरनि हेफाजाबाव जों जथाय रायजोफोरनि जथाय जथुमायाव जोङो रोखा रोखा जों रायजोनि गेजेराव जितु नैबे प्रथम नैबे हादाननिफ्राय अर्थात अन्थाइबारि हादाननिफ्राय जोङो न'खर हिसाबै 165 गिरि 165 अर्थात 165 न'खरखौ जों सिगां जोङो सरकारनि सिङाव जोङो जोंनि न'खरफ्रोमबो गांफा जोङो पाट्टा जानो हानाय मोननो हानाय अधिकार खालामनानै लानो हानाय जाहैदों। बेखौ जोङो सरकार फालनिफ्राय जों अननायनि गेजेरजों जोंखौ रुजुरुमाय रायजो अरायबो जानो थाखाय जितु जोंनो प्रदान खालामबाय बे जोंनि रायजोनिफ्राय साबायखर हाजासे बावनो दानि सिगाङाव बुंनानै बुंखादों। आंबो जाहाथे दिनैनिफ्राय नैबेखौ मोननायनि उनावबो जिखिनि जों गामियारि हिसाबै जौगाथाय खामानि दङ बे खामानिखौ जोंनि नैबे जितु गसंना थानाय इउपिपिएलनि जितु सरकार बेनो पुनर फैबावनानै जोंनि मावफुंनो गोनां खामानिफोरखौ जाहाथे बिथांमोना मावफुंना होलाङो बेखौ कामना लाखिनानै दा जितुनिखि बर्तमान सरकार सोलिबाय दङ इउपिपिएल सरकारा जे बिजेपिजों हक एजिपिजों हक लोगो नांनानै जितु सरकारखौ दानायनि गेजेरजों देश बा हयथ' संसार हयथ' ओनसोलखौ जितु दैदेनलांदों खुब शान्ति होनना बुंनांगोन। कुनु राजनैतिकनि समाव कार्यकालाव गोजोन गैयामोन बुलायनाय सुलायनाय जेरै मेरै संघर्ष जेरै मेरै माबा बे कारणे रायजोआ दला दलि जाना दंमोन। खिन्थु दिनै जोङो रायजोफोर बयबो जों नुनो मोनबाय जोङो खावफा जाना थानाय रायजोआ दिनै एक जाफिननो हाबाय आरो बिपिएफ कंग्रेस एजिपिनि सिङाव थानाय जिखिनि रायजो दिनै बयबो लैहोर जिखिनि प्रक्रिया जितु माने पहर खौसेनि जितु जायगा बेयाव जों लाजोबनाय नुनानै सन्तुष्ट गोजोनदों जाहाथे नैबे सरकारा अरायबो लं लिभ जानानै मावलांबाय थाथों। बेखौ हाग्रामानि दिनाव 15 बोसोर जितु कार्यकाल एबा 17 बोसोर जितु कार्यकाल सोलिलांबाय बहायबो जोङो बिएससिनि दिननिफ्रायनो बे हाखौ जोङो जोंनि अधीनाव लाबोनो थाखाय बा मावनो थाखाय जोङो मावनायखौ नागाराखै आरो बिदिनो जों नैबे हाग्रामानि कार्यकालावबो जोङो माखासे दिन जों नाजानायनि गेजेरजों फेलर जादों। बे फेलर जाना थानाय कार्यकालनिफ्राय जोंनि जितुनिखि हा बे हाखौ इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो 3 बोसोरनि भितराव जि मावफुंनो हादों आरो मावफुंना होदों बेखौ गथै रायजोफ्रानो होननांगोन जे जय नंगौ होनना बुंनांगोन नङाना। नंगौ गतिके बेखौ रावबो कुनु माबानो हाया जिहेतुके आं दं आं बे रायजो बे हा प्रथम बिगिनिं आं एस्टाब्लिश फाउन्डार माने कर्मी बे हिसाबै आं मिथिगौ दा फिसाफोरा बर्तमान जितुनिखि जोंनि निर्देश बा हयथ' जोंनि उपदेश बोसोन लानानै मावलांबाय दं मोनफा मोनफा मावफुंगासिनो दङ बे मावफुंनो हाथों। आरोबाव दुनाय प्रमद बर' जिन्दाबाद प्रमद बर' जिन्दाबाद रन्जित बसुमतारी जिन्दाबाद रन्जित बसुमतारी जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद इउपिपिएल जिन्दाबाद।